सार नंगौ जों दिनै फिन आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोंथांनि एलएसियाव होयो दिनै मायारानि बसुमतारिया दिनै एपिसि आनजादनि गेजेरजों डिपिसि पस्टआव मोननो हागौ बेनि बेलायाव मा बुंनो सानो? आङो दा मायारानि बसुमतारि बिथांनि न'खराव दंफैयो। आङो दानि बावैसो बिथांनो आङो मान बावबाय, कनग्रेसुलेसन जासिबाय। खोब गोजोनदों, गोजोनथाव खौरां। जों माजबाद बासि हिसाबै खोब गौरबनि बिसय। मानो होनोब्ला एबार जोंनि समस्तिनिफ्राय गासै साब्रैया उथ्रिसारनो हादों। एपिएसआव सानै, सासेया फार्स्ट पजिशन अल आसाम, सासेया 25 पजिशन आरो ओमफ्राय सानैया एकाउन्ट अफिसार। खोब मोजां, जों देग्लायबो माने बेबायदि गिदिर अफिसार जों समस्तियाव मोननो हाबाय। आं मिजिंथियो बिथांमोन साब्रैनि जि रिजाल्ट आरो बियो गोबां जोंनि माजबाद समस्तिनि लाइमोनफोरखौ एसे उत्साह होबावगोन बा थुलुंगा होबावगोन आरो उननि समाव जों खोब मोजां रिजाल्ट मोनगोन होननानै जों आसा खालामबावदों आरो फोरमायनो गोनां बाथ्राया बेनो, जोंनि जि थांनाय 22निफ्राय कनजिकिउटिभ बे मोनथाम इयारा जोंनि थाखाय खोब मोजां। थांनाय 23आव जोङो गासै 7 अफिसार जों माजबादनिफ्राय मोननो हादों। सानै एसिएस मोनदों आरो सानै एसिएस ओमफ्राय सानैया बधय एकाउन्ट अफिसार, अडिट अफिसार सासे जानांगौ, सासेया रेजिस्टार। जों थांनाय बाराव 7 मोनदोंमोन आरो एबार जों मोननो हाबाय 7 अफिसार। दा आं ओंखायनो खोब गोग्गानाय मोनदों जे जोंनि समस्तियाव बिथांमोननि जि रिजाल्ट माने जोंनि लाइमोनफोरनि गोसोखौ जथेस्थ' थुलुंगाखांहोदों आरो निस्सय आं आन्दाज खालामनो हादों जोंनि लाइमोनफोरनाव आगोलाव जेरैबायदि गिनाय, जों मोनखानाय नङा, जों दुखिया न'खरनि गथ'आ बहा हानो, बे मोनसे इनफेरिटि कमप्लेक्ससो दंमोन जोंनाव। निस्सय बे एबारनिफ्राय गोजान जासिगोन। आरोबाव जोंनि बेवहाय फरायफुबाय थानाय गोबां माने मा होनगोन टेलेन्टेड सेंग्रा सिख्लाफ्रा एबार आरोबाव बांसिन गोसो होनानै आवगायबोगोन, आं बेखौनो मिजिंथिदों। आरो आंबो खावलायदों नोंथांमोननि गेजेरजों जाहाथे जोंनि आरोबाव फरायफुबाय थानाय लाइमोनफ्रा एबार एखेबारे माने गोसोआव जेबो गिनाय लायाजासे साहस लानानै जाहाथे एबार बेफोरबायदि एग्जामफ्राव, आनजादफ्राव जाहाथे बाहागो लानानै माने गाव गावनि जाफुंसारनायखौ लाबोनो हास्थायो, आं बेखौ खावलायगोन। सार नोंथाङा गोबां माने नोंथांनि एलएसियाव मस्टलि प्रब्लेम माने इडुकेसन लेभेलाव माने गोसो गुदुं थाबनो खबर लायो सारा। नोंथांनि एंगेला मा सार? मा हबिजों मा? आंनाथ' बेनो, जिहेथु सासे एमएलए जानायनि उनाव माथ्र जोङो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टल' मावगोन बे नङा। जोंना जाहैबाय गासै दिगाव शिक्षा दिक्षा, सामाजिक, रांखान्थि, ससियेलि सोब दिगाव जाहाथे जोङो सोलायनाय लाबोनो हायो बेनि थांखि। दा बे हिसाबैनो बेबायदि खामानिफोरखौ जोङो मावबाय थाबोदों। दासिमबो गिदिर लेभेलनि खामानि आं मावनो हायाखै, खिन्थु फिसा लेभेलाव मालाबा आसाम पुलिसनि फ्रि कचिं, मालाबा बिदिनो 3 ग्रेड 4 ग्रेडनि फ्रि कचिं बेफोरखौ होदोंमोन। आरो बेनि गेजेरजोंबो जोंनि समस्तियाव गोबाङा माने कामान्ड' फर्स आरो बेनिफ्राय मा होनो पारामिलिटारि, आसाम पुलिसाव गोबाङा मोननो हाबाय। आरो दा नैबेबो जोङो एसिएस एपिएस लेभेलनिखौ आं निजाबाबो कचिं होनो हायाखैब्लाबो आं माने बेफोरबायदिनि गेजेरजों माने आं बेखौल' थुलुंगा होनो लुबैयो, खबर लाफैनानै जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा बेखौ नुनानै उत्सा जायो। सोंथि खालामा बेजों लोगोसे सार नोंथाङा दिनै नायफैबाय मायरानि न'खरावहाय बिफाया रुंसारि जालांबाय, बावाखै रुंसारि जानाया 2021 सनाव, अब्लाबो बिथाङा नार्भास जायालासिनो गोबां माने कारेज खालामनानै उथ्रिसार जानो हाबाय। बेनिफ्राय सारा नोंथांनि हमस जानानै मा एगजामपोल सानो गुबुनफोरखौ? आं बेखौनो खावलायगोन, जिहेथु गावनि थांखिया आसोल, गावनि थांखिनिफ्राय मालाबाबो दोरोदनाङा। जिउआवथ' समस्या फैखायो। दिनै सेम कन्डिसन मायारानि बसुमतारिना 21आव बिफाया रुंसारि जादों। आं मैया थांदों पार्थ प्रतिम शर्मा, जाय एपिएसआव अरांनिफ्राय फार्स्ट टपार जानो हादों। बिथांनाथ' रिटेन खालिनो माने रिटेन जागोननि सानसे सिगां बिफाया थैना होदों। अब्लाबो रिटेनखौ होदों, बेनाबो बिफा गैया, बिथाङा अब्लाबो फार्स्ट पजिशन मोननो हादों। आरो ओंखायनो आंनि बुंनो लुबैनाया बेनो, गावनि थांखिनिफ्राय मालाबाबो दोरोदनाङा। आरो प्रब्लेमा फैखागोन जिबनाव, खिन्थु बे प्रब्लेम फैबाबो जाहाथे गावनि थांखिखौ एकदम लाथारनानै जेंना जेंसिनि गेजेरजों जाहाथे जोङो बारग'लांनो हायो, आरो बेखौ जों नाजाथारनांगोन आरो।